तारिखाव जोङो बारे बारे बुंनो गोनां जानायानोथ' दिनै फोरमान जादों सानदोंना सानाखै सानदोंब्लाबो दिनै जोंनाव सब प्रपार माने इनफरमेसन गैया दिनै आं हिसाबै नङा बानस' हिसाबै नङा बा हारिमु हिसाबै नङा बा राहा हिसाबै नङा जों मोनसे प्लेटफर्म जोंहा दङ उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जोङो इउनाइटेड फराम होननाय मोनसे प्लेटफर्म दङ दिनैनि तारिखावबो प्रमद बर'आ एक्स एन डि बिजों सावरायगोन होननानै आं मोनसे इउटुबाव नुदोंमोन सेरफांगुरि गोदोनि डिजिगनेटेड केम्पआव स' जोंनि सेमस' इनफरमेसन गैया अब्ला जों बुंगोन ओरैनो मिसायावसो बुंबाय थादों मावाखै होननानै जों बुंनांगोन खारन जों जेबो मोनथिया प्रपारथ' इनफरमेसन थानांगोन नट अनलि प्रमद बर'आल' सक्ति खालामाखैमोन नोंथांमोननि गोबां दैदेनगिरि एनडिएफबि दैदेनगिरि बिथांमोनाबो सक्तियाव सागान होदों दिनै नोंथांमोननि जि एनडिएफबिनि दैदेनगिरि बिथांमोना खुंथायाव दङ माखासे दैदेन सक्ति खालामग्रा बिथांमोना दा नोंथांमोननि थाखाय बिथांमोनाबो खामानि मावाखै नामा मावनायखौथ' नुनो मोनाखै थोंजोङै जुदि बुङोब्ला आरो जोंखौ जबरदस्ति दिल्लीयाव लाना थांदों आं बारे बारे बुंबाय थादों जोंखौ दिनै जबरदस्ति एनडिएफबिखौ साइन खालामनो बाध्य खालामदों धीरेन बर' सारा साइन होआ बेबायदि एमअएसआव होआ होननानै गुवाहाटीहालागै मोनफैनाय मानसि रन्जन दैमारिखौ जबरदस्ति इन्टारिम बेल होनानै दिल्लीयाव लाना थांदों स' बिसोरथ' गोदोर रेसपन्सिबोल मोनसे लादोंमोन मोनसे गोदोर दायित्व लादोंमोन बिथांमोना दिनैनि तारिखाव बिथांमोना पालन खालामनांगौमोन जों बुंनो दरखारानो गैयामोन गावनो गावनि जानांगौसोमोन स' जोबनायाव मोनसे बाथ्रा बुंगोन रन्जन दैमारिनि जि एपिल हियारिं 2019आव बिथांखौ सिबिआइ स्पेसियेल कर्टआ कनभिक्ट खालामदोंमोन स' बे कनभिक्ट खालामनाय बे जाजमेन्टखौ जोङो गनाया होननानै एनडिएफबिनिफ्राय जोंनो गोदान मोनसे बिजिरनाय नांबावगौ होननानै जोङो हाइ कर्टआव जों केस होदोंमोन आरो बे एपिल हियारिंआव जोङो देरहानानै जोङो आक'बार हाइ कर्टआव जोङो रन्जन दैमारिनि केसखौ खारथाय होनो सुबिदा मोनदोंमोन बे एपिल हियारिंआ थांनाय 2021 मायथाइनि डिसेम्बर दाननि 6 खालाराव जानो गोनांमोन पस्टपन जानानै 9 खालाराव फैदों 9निफ्राय आरो पस्टपन जानानै नैबे जानुवारि 2022 मायथाइनि 17 जानुवारियाव दिनै जानो गोनांमोन बेबो दिनै पस्टपन जाबावदों नैबे 17 जानुवारियाव जि पस्टपन जानाय जि जाहोन बेखौ जों मोनथिदों जोंनि सिनियर एडभकेट आरो हाइ कर्टनि जाज दिनै बिथांजों आरो जोंनि सिनियर एडभकेटजों बिहाव बिजामादै जानायनि थाखाय रन्जन दैमारिनि एपिल हियारिं माने केसआ दिनै सिखाराखै दिनै खारथायाखै बेखौ आं समस्त बर' रायजो राजानो दिनै फोरमायनो हास्थायदों आरो दिनै जोंहा गोबां हमायसा फैदों केसखौ लानानै खारन केस होननानै बुङोबा रांनि गोबां बाथ्राफोर फैयो दिनै रन्जन दैमारिया गावनि होननानै जेबो गैया बिथाङा दिनै बर' जाथिनि थाखाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामनाय खाफाल मोजांखाय बिथाङा दिनै थांनानै थाबाय बेबायदि व्यक्तिखौ दिनै बर' रायजो राजाफोरा नायनायनि दिनै सम फैदों रन्जन दैमारिया दिनै बर' जातिखौ दैदेनबोदों नेतृत्व होबोदों जोंनि जातिनि अलखद समाव बिथाङा गसंबोदों बयबो दिनै बुंदों एक्स एनडिएफबिआ जोबखांनायनि उनाव दिनै जों दुरबल मोननोसै होननानै दिनै बर' जातिखौ आं बुंनो हास्थायदों नोंथांमोना दिनै दायित्व लाफामनायनि सम रन्जन दैमारिया जातिनो जिबायदि जि माने अबदान होबोबाय बिनि बिनिमयाव दिनै नोंथांमोना गोसो फोरानानै सिगाङाव ओंखारबोनायनि सम बेखौ दिनै आं नोंथांमोननि गेजेरजों बर' रायजो राजा साफ्रोमखौ दिनै आं खावलायदों जायनि थाखाय दिनै जोङो आक'बार एनडिएफबि बारग' एनडिएफबिफोरा दिनैनि गेजेराव दिनैनि सानाव नोंथांमोनखौ दिनै लिंहरनानै जोंनि गोसोनि बाथ्रा माखासे जों बुंनो गोनां जादों स' दिनैनि तारिखाव थांनाय 2020 मायथाइयाव एनडिएफबिजों लोगोसे मोनसे गोजोन सुक्ति होननानै सुक्ति जालांदोंमोन बा गोरोबथा जालांदोंमोन बे गोरोबथाखौ लानानै इण्डियानि प्राइम मिनिस्टाराबो क'क्राझाराव फैनानै सान्ति मोनसे गोजोन गोरोबथा होननानै बिथाङा डिक्लेयार होना गालांदोंमोन बिनि उनावबो दिनै एनडिएफबिफ्रा रंजानो हायाखै कारना मानो बेखौ लानानै दिनै जोङो नोंथांमोननि सेराव नोंथांमोनखौ जों लिंहरदों आरो रायजोनि गेजेराव जोङो आरो सोरखारनो जोङो माखासे बाथ्राफोरखौ जों बुंनो हास्थायदों स्पेसियेलि रन्जन दैमारिया सिगनेटरि बिटिआर सुक्तिनि बिथाङा दिनैसिमबो साइन खालामखांनायनि उनाव जोबथेसालियाव थानो गोनां जादों बेखौ दिनै जोङो गभर्नमेन्टखौ गोसोखांहोनो नागिरदों गभर्नमेन्टआ जि दायित्व लानानै रन्जन दैमारिखौ दिल्लीसिम लानानै थांदोंमोन जाय व्यक्तिया 2019आव सिबिआइ कर्टआ बिथांखौ कनभिक्ट खालामदोंमोन बे व्यक्तिखौ दिनै जोङो बरननो नागिरबाबो एनडिएफबिनि साइडनिफ्राय जेसेबां नाजादोंमोन जों हायाखैमोन नाथाय बिथांखौ जेब्ला गभर्नमेन्टआ नांगौ जाबाय अब्ला दिल्लीयाव बिथांखौ जबरदस्ति लानानै थांदों बिनिफ्राय गोरोबथायाव सागान होदों बिनि उनाव दिनै बिथांमोना जि दायित्व लानानै बिथांखौ दिल्लीयाव लांदोंमोन दिनै बर' जातिनि अर्थात जोंनि हायाव दिनै रन्जन दैमारिखौ गोनां जानानै दङ एज ए बिटिआरनि सिगनेटरि हिसाबै बेवहाय जों सोरखारखौ गोसोखांहोफिननो नागिरदों आरो लोगो सिगनेटरि प्रमद बर' नोंथांजों एखे टेबोलाव जिरायना थानाय सासे सिगनेटरिया दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ नोंथांखौ गोसोखांहोनो नागिरदों बावदों नामा नोंथाङा नै बोसोरनि सिगां दिल्लीयाव दिनैनि सानाव एखेलगे जिरायनानै मोनसे टेबोलाव साइन खालामनाय सिगनेटरिया दिनैबो जोबथेसालियाव दङ नोंथाङा मा गोसोजों दिनै गभर्नमेन्ट खुंबाय थादों जों नोंथांखौ गोसोखांनो नागिरदों नोंथाङा जुदि गोसोखाङाखैब्ला नोंथाङा जुदि थर मोनाखैबा बर' गामि गामि हाबनानै नाय साफ्रोम बर'फोरखौ सों रन्जन दैमारिखौ दिनै गोनां जादों ना जायाखै बयनिबो खुगायाव दिनै ओंखारगोन जोंखौ दिनै गोबां सुबुंफोरा लोगो हमनानै बुंदों हाय अयनाय जादों मानो दिनै जोंनि दैदेनगिरिखौ इसिबां अयनाय खालामदों
प्रमद बर' नोंथांखौबो गोबां बर' सुबुंफोरा बुंदों नोंथाङा मा मोखाङै सोरखार सालायबाय थादों गावजों लोगोसे साइन खालामनाय सासे दैदेनगिरिया गावजों लोगोसे साइन खालामफानाय संगठननि सोद्रोमाफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ जाय गोरोबथाखौ दिनै गोजोन गोरोबथा होननानै बुंदोंमोन जोबथेसालियाव थानाया मालाबाबो गोजोननि आखुथाय जानो हाया जों बारे बारे बुंबोदों बेवहाय नोंथांखौ गोसोखांहोदों प्रमद बर' नोंथाङा दिनै दायित्व लानानै सोरखाराव थानाय हिसाबै जिखिनि खालामनांगौ खालामनानै होनांगौ आरो थाबैनो रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबांखिनि एनडिबिफोर जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ उदां खालामनांगौ माखासे समाव बिथांमोना बुंबाय थादों बिटिआर सुक्तिजों गोबां जौगानाय फैबाय आरो गोबां सान्थि सुक्ति फैबाय होननानै बे बेलायाव नोंथाङा मा बुङो दिनै जौगानाय फैदोंना फैयाखै दिनै रायजो राजाफ्रा दिनै नुगासिनो दङ बुंग्राया दिनै बुंबाय थाबाथ' जायाना जि बुंदों बियो दिनै मोगथाङाव महर मोननांगौ जों दिनै नुदों बर'फ्रा दिनै बिथाङानो दिनै संग्रामनिफ्राय फैनाय प्रमद बर'आ दिनै सोरखाराव थानायखाय बिथांखौ जों बुंनो गोनां जागोन बिथाङा दिनै दिनैनि दिना जोंनि थाखाय रंजानाय सान जानांगौमोन नाथाय दिनै दुखुनि सान होननानैसो जों बुंनांगोन मानो होनोबा थांनाय 27 जानुवारि 2020 आव जि बिटिआर रेकर्ड जादोंमोन बेखौ भारत सरकारा सान्थि गोजोन गोरोबथा होननानै बुंदोंमोन नाथाय जों बे गोलाव बोसोर 34 इयार्स एबा 33 बोसोर बे गोलाव सम संग्राम खालामनायाव जोंहा बहुतखिनि मुंख्लं जानांदों बुहुमनि रायजो राजा खस्थ' दुखु खस्थ' सैनांदोंमोन नाथाय दिनै 27 जानुवारियाव जोबनांगौमोन नाथाय दासिमबो जोबाखै बिसोर बिराद दुखुनांथावना बाथ्रा मानो होनोबा प्रमद बर'आ गावनि दैदेननायाव एनडिबिखौ लांफानानै राजा लामा हब्रा बुंदोंमोन बियो जोंनो नांगौ सेपारेट स्टेट नङाबा जों साइन खालामा जों खुनु दिन एमएलए एमपि सिएम जानो होननानै जों हरनो हायाखै नाथाय बिथाङा बोसोरसे जायैयावनो एबसुनि बिबाननिफ्राय ओंखारनानै इउपिपिएल प्रेसिडेन्ट जानानै इलेक्सन गेलेनानै बिथाङा दिनै शिफ्ट जाबाय शिफ्ट जानानै जोंखौ दिनै बावगारलांदों बेखायनो जों दुखु नांदों मानो होनबा दिनै जोंहा रिहेबिलिटेसन मोननो गोनां बहुद दंबावो जेरै आंनि आखायाव दं लिस्टआ 209 जन बिसोरो ट्रेन केदारमोन बिथांमोना दाबो मोनाखै आरो अभारगाउन्ड होननानै हिसाबै दोन्दोंमोन बे फेरेंगाया बुंदों बेखौ सिम्पिटाइजार उइल सार होनदों खिन्थु जोंना बिदि नङा जोंना पुरा थाफानानै फिजिकेलि जोंजों नांनाय 753 जननि दासिमबो रिहेबिलिटेसन मोनाखै बेखायनो जों दाबि खालामबोबाय थादोंमोन दाबो बेखौ होआखै जोंनो बेखायनो दिनै दुखु नांदों बा दिनै बे दिनाव जोङो दुखुनि सान होननानै जोङो फालिनो गोनां बायद' जादों सोरबा सासे सारिनि थाखायसो बिटिआर रेकर्डखौ खालामनाय जाबाय नामा बिटिआर रेकर्डखौ खालामनाय जादों होनबाथ' जों मा बुंगोन दा जों एनडिबिखौ पिएस रेकर्ड होनना बुंदोंबाबोथ' जों दा फिसखौनो मोनाखै जों माबोरै होनबा जों प्रपारलि जोंहा इमप्लिमेन्टेसन जायाखै जोंनि रिहेबिलिटेसना मानो होनबा जों मोननांगौमोन आरो गावनो प्रमद बर'आ शिफ्ट जाखांनानै नैबे 26 जानुवारि जोंना सुबुं खान्थि सान फालिनायाव बिथाङा गावनो अफिसियेलि मोनसे प्रग्रामाव बुंदोंमोन जे आसाम सरकारनिफ्राय जों 2 लाख होबावगोन आरो बिटिआरनिफ्राय जों माबा मोनसे सिन्था खालामो होनना खिन्थु बिथाङा राजनितिक डायलगसो होदोंमोन मानो होनबा इलेक्सनाव देरहाखांनायनि उनाव बेफोर बावलांजोब्बाय बियो ओंखायनो जों सानदों आरो दिनैनि दिनावहाय बिथाङा जोंखौ प्रपार इमप्लिमेन्टेसन खालामनानै बा रिहेबिलिटेसनखौ होगोन ना होआ जों सन्देह दङ बिथांनि सायाव ओंखायनो जों दिनै बिथांखौबो जोङो एसे थगायसुलानासो बुंनो गोनां जादों आरो मानो होनबा जों बिटिआर रेकर्डनिफ्राय 3-4सोआल'सो एसे रंजानाय मोनदों आरो बिथांमोना बुंबा जोङो मा बुंगोन गबिन्द बसुमतारी ओजों फेरेंगा ओजों प्रमद आरो सानैसो एमएलए जादों बिथांमोननि थाखाय माने गोजोन सान आरो दिनैनि दिना खिन्थु जोंनि थाखाय गोजोन नङा आरो गोबाव सम जे एनडिबिआ नांबोनाय बे नांबोनाया दिनैनि दिनाव बे फिथाइखौ मोनाखै नामा फिथाइखौ मोनाखै होनना बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा मानो होनबा जों 4 लाख जि सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ होदोंमोन बे फिक्स डिप'जिटसो दासिमबो जोङो मानो मोनाखै मिसड जायाखै बियो आरो 1 बोसोर नांबावगोन सोरबा सोरबाथ' नै दाख्लै डिसेम्बर 1 मोनदों बिसोरथ' आरो 2 बोसोर थाबावनांगोन दा बेनिखायनो जों जि क्ल'जआव जि लिरनाय दंमोन जेरै जोङो पारामिलिटारि खोथा बुंदों पारामिलिटारियाव हाबनो हानाय जोंहा सासेबो एनडिबिआ बैसो गैया मानो होनबा एसे गोलाव बोसोर नांनायाव सोरनि बैसोआ थाबावगोन दिनै 21-22 जाखाया रावनाबो दिनै सोरबा 40 सोरबा 45 सोरबा 50 जाबाय बेनिखायनो जों बुंदोंमोन जे बिटिसि एकर्ड समावनो जोंना 6 सिडिउल जितु पावार लानाय समाव टार्गेट फरगिरनि साख्रि सोनो हानाय जेला गोहो दंखायो जेला फरगिरनि साख्रि सोनो हानाय जेला गोहो दंखायो जेला नङाथ' बिटिआर गभर्नमेन्टआ सोनांगौ बेखौ थाबैनो होनो हानांगौ बिटिआरनि बे शिफ्ट जाबाय गावनो संग्रामनि गेजेरजों फैनानै दिनै शिफ्ट जाबाय शिफ्ट जानो बुजिनांगौ बे जोंनि दुरदशाखौ बिथांमोना जोंखौ जे संग्राम समाव जेरै लैहोर लैहोर जोंखौ लिंलांदोंमोन एक्स एनडिबिखौ थाखा फैसा जों हेल्प होदोंमोन बिथांमोनखौ दिल्लीसिम दैथायहरदोंमोन दा बे दैथायहरनानै जे बिटिआरनि सिगनेटरि जानानै बिथाङा दिनै इलेक्सन गेलेनानै शिफ्ट जानानै जोंखौ बावगारबा जानाय नङा आरो बेखायनो जों बुंदों टार्गेट फरगिराव जों थाबैनो जोंखौ साख्रियाव सोसननांगौ मानो होनबा जोङो पारामिलिटारियाव थांनो हानायनि रावाबो माने बैसोआनो गैखाया बेखौ मिसा बुंना मा जानो ओमफ्राय आरो दाबि हिसाबै माबायदि दाबि थागोन दिनैनि दिनाव दाबिया बेखौनो बुंदों दे जोङो जेनेबा एक्स एनडिबि हिसाबै जोंहा जेलावबो जोंहा गोबां लिडारफोर दं मानो होनबा जों फाउन्डार जिथुनाखि जोंहा प्रेसिडेन्ट बिथांनि नाजानायावनो जोंहा आफादा जोनोम जादोंमोन बिथांनि दैदेननायाव जों एनडिबिआव हाबदोंमोन बिनि उनावसो जोंहा आदगथ' खारनावहाय लिडारफ्रा गावस्रालायदोंमोन खिन्थु गावस्रालायबाबो जोंनि थैया एनडिबिआनो दिनै जों एक्स एनडिबि जानानै बिथाङा सिगनेटरि जालायनानै जेलाव थानांगौआ बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरो बेजों लोगोसे जोंनि माखासे फंबायफोरबो दंबावो आरो जोंनि सेनियरफोरबो दंबावो बिथांमोनखौ थाबैनो जेलनिफ्राय हगारनायनि बेबस्थाखौ प्रमद बर'आ लानांगौमोन नाथाय बिथाङा हगारगोन होननानै खालि पेपार मिडियाआवल' बिथाङा बुंबाय थायो मिसा खोथा बुंबाय थायो नै दाख्लै आरो एबसुनिफ्राय दिपेन बर'आ बुंदोंमोन जे 264 केस
उइद्र जाबाय सोरनिया उइद्र जाखो बिथाङा डाइरेक्ट मेनसन खालामना बुंबा मोजां जायो मानो होनबा जोंना दाबो वारेन्टफोरबो थायो जोंनि सेंग्राफोरना माने माखौ लानानै बिसोर केस उइद्र जादोंबाय थादों आसरित मोनदों जोङो दिनै बिसोर रिहाबिलिटेसन मोनबाय रिहाबिलिटेसन माखौ होनो आं बुजियाखै मानो बे 4 लाख फिक्स डिपजिटखौनो रिहाबिलिटेसन होनदोंना ना आरो माबा होबावनो दङ बेखौ थाबैनो बुंनांगौ मानो होनबा बे 2 लाखखौ होगोन होननानै गावनो खुगानिफ्राय बुंदों डिपुटि सियाबो सानसे सिगां बोसोरसेनि सिगां बिबो बुंदोंमोन जे आसाम सरकारा 2 लाख होगोन मानो होनो हायाखै बेखौ थाबैनो होनांगौ आरो जुदि थालांनाय सेंग्राफोर 209 जन दं जोंहा ट्रेन केडार आरो 753 जन अभारग्राउन्डनि केडारफोर बिथांमोनखौ थाबैनो होनांगौ होननानै जों बारे बारे बुंबाय थादों दासिमबो मानो होनाय बेबस्था लायाखै होमबा बिथांमोना थगायबाय थादों नामा थगायदों बिथांमोना मिसलिया दिनै प्रमद बर'आथ' दिनै दिनाव मिसलियाखा मानो होनबा बियो गोदो आं एमएलए सिएम एमसिएलए जानो थाखाय आङो बड'लेण्ड समाव सारायगोन माथो जाखो बे बोसोरसेनि गेजेरावनो जाबाय माथो बिलाय थगायसुला नङा माथो बे थगायसुला प्रमद बर'आ मानो होनबा दिनै बिसोरो बिटिआरखौ सलायदों थिगानो मोजां जागौमोन सानदोंमोन जोङो नाथाय सब पार्सेन्टनिल' कम्पिटिसन 7%नो 10%नो माबा 25% लाबासो खामानि मोनो सोर साबेसे पार्सेन्ट लानानै खामानि मावनो हानो बेयाव दिनै एक्स एनडिबिफोराबो रिहाबिलिटेसन जानो थाखाय माबा मोनसे खामानि मावनो सानदोंबाबो पार्सेन्ट होनायनि थाखायनो खामानि मोना जोङो होमबा बे जासे कंग्रामनि गेजेरजों थांना सासे लिडार जानाया बोरै पार्सेन्ट लानो हागौ बियो आरो पार्सेन्ट लाग्रा मानसिखौ आं डाइरेक्ट मेनसन खालामनो हायो खिन्थु आं बुंबा दाय जागोन एसेबां पार्सेन्ट लानानै सरकार सालायनायखौ जों मा फोथायनो मिसला बियो प्रमद बर' 1 नम्बर मिसला दिनैनि दिनाव बे मिसले आरो जों गोजोन जानो हायाखै मानो थाखाय होनबा दिनै बिसोर रंजादों अबावबा बेदर जादों सारायाव माने अमा बेदर माने एवनायखौ नुलायलायदों फेसबुकफोरावहाय नाथाय जों दिनै बिदि एक्स एनडिबिफोरा बिदि सारायाव बेदर एवनानै जों रंजायाखै मानो होनबा जों दुखुनि सानसे फालिदों दिनै मानो होनबा जों प्रपार इउटिलाइज जों जानांगौमोन जोंहा मोजाङै जोंहा दिनैसिम बिटिआर सुक्ति जानाया 2 बोसोर जालांबाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे बिटिआर सुक्ति जाबाय बिनि उनाव जों एनडिएफबिफ्रा आखायाव जिखिनि हाथियार दङमोन बे गासैखौबो आसाम सरकार आरो भारत सरकारनो जों गथायबाय जोंहा केम्प दङमोन जोंहा सिस्टेम दङमोन आफाद दङमोन गासैखौबो जोङो डिसबेन्ड खालामजोब्बाय नाथाय दिनैनि तारिखाव जों नुदों दिनै जों एक्स एनडिएफबि हिसाबै जों गसंनानै थानांनायानो जाहैबाय जोंहा मोनसे हमायसा दङ बे हमायसाखौ समाधान मोननो थाखाय जों दिनै आफादखौ डिसबेन्ड खालामखांनायनि उनावबो एक्स एनडिएफबि हिसाबै जों गसंनानै समाजनि गेजेराव रायजोनि गेजेराव जों खामानि मावबाय थानो गोनां जादों दिनै जोङो नुनो मोनदों खैथामान लिडारफोरखौ एसि रुम सिङाव थानानै मिडिया लेंहर खोथा बुंबाय थायो आरो बे खोथा बुंनायानो सोरबा सोरखौबा रायखुमानाय सोरखौबा डाउन होनाय